एसे सिङाव नायलांसैलाय जामाय दर्शननि ओरै सिङाव हाबनि नायलांबाय थादै एसे देखायलांनि आं नोंथांमोना नैबाव आलासिया जिरायफैगासिनो दं आलासि बियो आलासि ओमफ्राय हौवा गोदान हिनजाव गोदाना नैबेलायनो आलफ्रेड आरो कस्मा सानै बहाय जिरायगासिनो दं आरोखि नै आलासि हरै ओंखाम संग्रा जायगायाव नायनि नै ओंखाम जाजेनबाय जाबाय दा बुंबाय ए दे जाबाय था गोथाव जादों ने गोथाव जादों दा सम नालाय ओंखायनो मानसिफ्रा बारा फैथ'वाखै आरोखि ना आफा नैबे बिखुनजो नैबे बिहाव ओमफ्राय नैबे बेवाइ ओमफ्राय बे बिजामादै आरोखि बिजामादै बेखौबा मा जायोथाय बेखौ दाबो खुरनो मोनाखै मा मा ओंख्रि जाहोदों बेदरफ्रा मा मा जोंनि मिरामिसावसो नालाय पनिर दं मैखुन दं ओमफ्राय मिस्थि दं आसार दं दालि दं लाब्रा दं जोब्बाय ओमफ्राय बै सासेनाव सोंनो मोनाखै जोङो दे एखेखौ बुंबा मा मा दङ दालि ओमफ्राय फान्थाव बरा लाब्रा मिस्थि ओमफ्राय मोसौ बेदर गैया मैसो गैया होमबालाय दे जाथ'बाय बैयाव नायनोसै नोंथ' जेबो बुंखाला दा बेनोखासै दा औ बैजों नायलांबावनोसै आरोखि नोंथांमोनहा मिथिबाय हाबायाव मा मा ओंख्रि जाहोदों दा आलफ्रेड आरो कस्मानि आथिमंगलाव नै जाहोगासिनो दं आरोखि नोंथांमोनहा नुलांखाबाय देखायलांगासिनो दङ आरोबाव नै जोंहा जागासिनो दं आरोखि मा मा ओंख्रि मोनजादों जोंहालाय ना बेदर जादों ना बेदर औ दे गोथाव दा औ दे नै खोन्थाफैद' मा मा ओंख्रि जाहोदों फान्थाव ओमफ्राय नाफाम आयो ना औ दे आइटेम बुरजाथार ना फैद' मा मा ओंख्रि जाहोदों नोंसोरो खोन्थाद' मा मा ओंख्रि माबा ना फ्राय ओमफ्राय फान्थाव बरा अनला अमा बेदर दाउ बेदर नाफाम थास' खिलि नाफामबो दंलायखायो नाफामबो दं गोथावथारलै होमबा हाबाया इन्टारेस्ट जादों ना दे बोरै नायबावनि नै बिस्रा मेंबाय बिराद मेंदों बिसोरा बिराद मानसि फैथ'वाखै नालाय औ दे होमबा जोबथ'बाय आरो हरै नायलांबावनोसै नै जोंहा जाबाय दे जोंहा जाबाय दा गोथाव जादों ना ओंख्रिया नै सलिड काना औ दे अमाबो दाउआबो गोथावखाना दे हरै नायबावनि जोङो दै एसे देखायलांबावगोन नोंथांमोननो नायलांबानो जाबाय हरै सिथ्लाजों देखायलांगासिनो दं आङो दाख्लैनिफ्राय नोंथांमोना आं भिडिअ होबाय थाबाय दिनैहाय जाबाय आरोखि आथिमंगला नै जोंहा सार नै ओंखाम जागासिनो दं आरोखि सार दे गोथाव ना सार गोथाव औ दे गोथावथार बेदर मोनथ'वाखै दा मोनगोन दा औ आंनि बिसौखौ लांबाय थावसिन जादों दे गोथाव जाखानांगौ गोथावसिन जादों नै मा होनदों बिनानाव दे आरो नैबे सासेबाव बिब' बिनानाव साथाम दे मोजां दे इउटुब नायै आलफ्रेड फाग्लि जाबाय दिनैना माबा फिसौसो मोनबाय आलफ्रेडखौ औ मोजां जादों ओरै औ मोखां लाबोबाय आरोखि औ दे
माथो जाखो आब' मा ओंख्रि मोनजादों ना दो अमा कफि लाब्रा अनला ओंख्रि गोथाव जोबदा ओंख्रिया हा गोथाव जादों दे होमबालाय जाबाय था आब' मा ओंख्रि मोनजाखो ओरैनो आयु नैलाय गोथाव जाखादों दा गोथाव दा गोथाव ओरै नायबावनि माबायदि जादों ओंखाम ओंख्रि संनाया नै ओंखाम रानगासिनो दङ केलेस्ट्रेल मा ओंख्रिब्रा नै आयं अमा बेदर दङ ना दं नै जोंहा मा ओंख्रि मोनजाखो खोन्थाद' बिराद गोबां दङ अमा दं दाउ दं ना दं मिस्थि दं ओमफ्राय बायगन माबा दङ गोथाव जादों दा ओंख्रिफ्रा दा बरिया गोथाव जोबखा दे गुड होननांगोन ना आलफ्रेड आथिमंगल गोथाव जोबखा बिराद मोजां गोथावथार ना आंहा दाउ गोदोना मोनजादों दे नोंबो माबायदि मोनजादों बुंदो गोथावथार दा दे बिखुनजोखौ नायनोसै दाना नै माथाय बिखुनजो नामा बिखुनजो औ नै जोंहा बिखुनजो औ दे हरै नायबावनोसै एसे देखायलांबावनोसै आं जादलागासिनो दं ओंखाम दै जादलागासिनो दङ दासो जादो ना जादो गोथाव दा बोरायफोर गोथाव मिस्थिबो दङ ना मिस्थि जायो औ अनला जाबाय ना भाजा औ दे बिजामादै बिसौनि दे बिसौसो ना दे हरै नायलांबावनोसै एसे बायह्रायाव नै बिजों नायलांबावनि फटक लालायगासिनो दं आरोखि नैयाव सेलफि लालायगासिनो दङ नै बिसोरा बावहाय जिरायनानै नायगासिनो दं आरोखि मालाय नै एसे सेलफि लानानै ओंखारजोब्बाय आरोखि नैबे जायगायाव सेलफि नैबेलाय बे जायगायाव आरोखि कस्मा आरो आलफ्रेड बे जायगायाव जिरायनानै दं आरोखि बेवहायनो निमन्त्रना गोजौआव नायबानो जाबाय नै बेबायदि साजायनाय जादों आरोखि नै बेवहाय गेट माब्रै दं फंबाय मोजाङैनो मोजां दा औ दे थाथ' दा नैबेलाय गेटआ नैबाव सौफैलायबायलै नै गेटआव गुमै माब्रै मोनजाखो होद बिराद मोजां ब्रा बांगालियानो हाबावा ओरैबायदि गोथाव संदों बिराद गोथावखाना नैबेलाय गुमै ओंखाम जाखांबाय गुमै जाथ'वाखै ए जागोनलै न'नि मानसिखा नालाय दाहाय जानोसै जोंहा औ दे ओमफ्राय हरैला मोजां जाना थांबाय नोंथांना ओंखाम जाखांबाय जायाखै दा उनाव जानोसै नों मा मोना जाबाय दा नों मा मोना जाबायमोन दा जागासिनो दं ना आं ओंख्रियानो जाथ'वाखै दे होमबा दा जानोसै दा दे हरै नायलांबावनोसैलाय एसे नै बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरोखि साजायनायफ्रा सिङावहाय ओमफ्राय मानसिफोर दंगासिनो दङ आरोखि आलासिफोर फैजोबखाबाय हरै थांबावनोसै नायलांबावनोसै नै बेवहाय आलासिफोर जिरायजोबगासिनो दं आरोखि नै बेवहायनोसै दै जिरायगासिनो दङ आलासिनि ओमफ्राय हरै न'आवसो थाहैबाय आरोखि नै बावबो आलासि
थोद नोंसोर ओंखाम जाबाय जायाखै ओइ बेवाइफोर नै दं माबोरै बेवाइफोर खबरा बेवाइलाय फंबाय औ औ बिदा फंबायसो मैथो ना होना होसोना खारलाय देनोसै आं औ नै साहा लुग्राफ्रा मालाय लुगासिनो दं आलासि फैबानो ग्रोब ग्रोब होखायो आरो खुनु माबा गैया आन्दायलु आन्दायला गैया फैबानो ग्रोब दे नाहरद' नोंहालाय ओंखाम मोनजाबाय ए जाखांबाय मा ओंख्रि ए बे गोथावखा दा दे होमबालाय जाबाय दाना हरैहाय बेदर संनायजों नायनोसैलाय नैबाव मोनफैलायबाय ओंखाम संग्रा जायगा दै बियो रायजोफोर नोंथांमोननो दिनै देखायहरजोबखालायबाय आङो नै गुमैजों एसे रायलायनि गुमै जानाय लोंनायफ्रा माबोरै थिगैनो दंखायो दा बरिया जोबना संनाय खावनायफ्रा एक्सेलेन्ट ओमफ्राय गुमै मा बेदर जाहोनाय जादों माबायाव अमा बेदर दङ फार्स्टआवनो सेकेन्डआव दाउ दङ बेनिफ्राय थार्डआव ना दङ बेनिफ्राय फर्थआवहाय दङ जाहैबाय नाफाम बाथोन बा बिराद गोथाव ना नाफाम बाथोन बेनिफ्रायथ' लाब्रा थाखाबायानो ओंखाम थाबाय दालि थाबाय बास जाबाय ना दे गोजोन्थों गुमै दा हरै एसे देखायलांबावनोसै आङो नैबाव लाब्रा संनायजों लाब्रा ना नै संगासिनो दं आरोखि दै बिराद गोथाव संखायोलै नै फाग्लासो सोरबा जानो लुबैदोंबा फै बिराद बरिया सङो गासिबो बिराद बरिया सङोलै बेलाय ना फ्राय खालामगासिनो दङ नै होगासिनो गोगोम होखायो नै ना बागे दे नै ना एवदों आरोखि बेवहाय दै बागे दै दे नै नायलांबावनोसै एसे नै बेवहायनो दै रायजोफोर दा भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामला रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन एसेयावनो भिडिअखौ दोनथ'सिगोन आङो नैबे सारनाव एसे मिथिनानै लाबावनि माबायदि दे बरा सार दे जोंहा ओंखाम ओंख्रिफ्रा माबायदि दे मा ओंख्रिफ्रा मैसोबो दंना गैया मैसोथ' गैया मैसो गैयाना मैसो गैया ए ओमफ्राय अमा दं औ दाउ दङ नाफाम दङ ओमफ्राय बिदिनो फान्थाव बरा माबा माबि बेफोरबायदिसै आरो सिम्पोलनो आच्छा हाबा गुबै नङा नालाय आथिमंगल अब्लाबो थिगैनो दं औ थिगैनो दं ना माबा जानाय लोंनायफ्रा मोजां दा दे होमबा दे थेंक इउ औ ओरैनो नायलांबावनोसै दै एसे देखायबावनि आलासिफ्रा बाव जागासिनो दंसै आरोखि आलासि जोबसै दा जाहोनाया सुरु जाजेनबाय हरै नायलांबावनोसैलाय खालि ओंखाम जानायल' नायगोन दिनै ओंखाम जानायल' नायगोन जोंहा ना नानि मा ओंख्रि नायनि अनला नै अनलाया जोंना अनला ना गोथाव जादों दा औ दे गोथाव जाखायो माने दे नायलांबावनोसै गोथाव जोबनो ओंख्रिया गासैबो सोंनानै नायजोब्बाय आरो फंसे बाथ्रा लोगोफोर नोंथांमोना जुदि ओंखाम खुरग्रा हान्जा नांगौब्ला नैबे बर्डआव होनानै दोनखादों नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लेंहरनो हागोन आरोखि बिराद मोजां मावो गथ'फ्रा नैबेलायनो Video apa? Apa? Ini urinai. Apa?